सिगाङाव बुंनायदों आरो ओरैबायदि मानसिफोर दंसैना दुनियायावहाय माने नों मालाबा थार बाथ्रा बुंबाबो बिथांमोननि थाखाय बियो नंखाय जागोन ओमफ्राय जों थार बाथ्रा बुङोब्ला बिसिनि खर'आव बोरैबा आवलिजोबो खोमा फाग्ला बायदि जायो रोनावलाबायो बिसोरो ओमफ्राय रोनावलाबायनानै बिराद माखासे कमेन्ट हरो गाज्रि कमेन्ट हरो बे आंनि भिडिअ नङा आरो आं दिनै नुदों माखासे भिडिअखौ नायदोंमोन आङो बिराद गाज्रि कमेन्ट हरो खिन्थु बै मानसिया बे इउटुबारा थार बाथ्राखौनो बुंदोंमोन थार बाथ्रा बुंनायावनो गेसाव गोफोन रायलायथावै बाथ्राफोरखौ बिसोरो बुंनानै हरो दा बेबायदि बुंनानै बिसोर माबा मोनसे प्रफिट जायो नामाले जाय मानसिया बेबायदि बुङो नोंसिनि मेलेमा बिराद प्रफिट जायो नामा मालायखौ जुदि गेसाव गोफोन बुंनो मोनोबा मालायखौ गाज्रि रावजों सोंखारनो मोनोबा मालायनि संसारखौ सु खालामनानै होनो हायोबा मालायनि संसारखौ जुदि नोंसोरो फोजोबस्रांनो हायोबा मा नोंसोर बिराद गोजोननाय मोनो नामा इन्जयमेन्ट मोनो नामा जिउआवहाय खिन्थु नोंसोर दासिमबो खेबसेबो साननानै नायदिया नोंसोर जे खामानिखौ मावगासिनो दं बे खामानिया नोंसिनि थाखाय बेसेबां बिस गोनां जानानै दं नोंसोर मालाबा सानफेरदों नामा नोंसोर मानो बे खर'खौ मानो लादों नोंसोर मानो लेखाफोरा फरायथारदोंलै हा नोंसोर मानो लेखा फरायथारदों लेखा फरायनानै नोंसोरखौ फोरोंगिरिफ्रा थाखो खथायाव मा फोरोंखो मा गियान होखो लेखा फरायनानै नों मा गियान मोनखो मा सोलोंखो नोङो जेनेबा दिनै मा लेखा रोंनानै गुबुनखौ थगायनाय गुबुनखौ सोबख'नाय गुबुननि भिडिअ नायनानै गाज्रि कमेन्ट हरनाय गुबुननि माखासे नायथावै भिडिअ शेयार खालामनाय बेखौसो फोरोंगिरिफ्रा नोंसोरनो फोरोंबाय नामा दिनै नोंसिनि बाथ्राफोरखौ गोसोखाङोब्ला आसरित मोनो आङो खुनु मोनसे माबा थार बाथ्रा बुंदों थार बाथ्रा मोनसे माबा बुंबाबो मा जायो मानसिफ्रा ओरैबायदि उसाव बादाव जानानै फैयो दाखालि आं मोनसे भिडिअ बानायबाय मा होनना बुंदों जेनेबा BLA बड' लिबारेसन आर्मि होननाय सासे मोनसे मा होननानै बुङो बर'नि अस्त्र संगठन जोनोम जादों बे भिडिअखौ बिथाङा जोबजासे नायाखै जोबजासे नायाब्लानो मादि कमेन्ट हरखो आसरित बाथ्रा मादि कमेन्ट हरखोथाय मा बिसिनि खर'फ्राव मा दं टटेलि जुजाय गावखौ सानदों खोमा आं हादोरनि थाखाय बिराद नांगोन आं हादोरनि जिउ बावसोमग्रा साला सैमा नोंसोर बायदिया फौ सोंनानै ओरैनो सोंगारनानै सैमा जेरै फौ सोंना अरनो रोङा बिदिसो नोंसोरो प्रेक्टिकेल होननाय बुस्थुखौ नोंसोर मिथिया बिराद नोंसोर प्रेक्टिकेलि मावनानै दिन्थिगोन बासो मिथिगोन मानोना जेनाखि BLA बड' लिबारेसन आर्मिया जे जेनाखि बोसोरनि फेब्रुवारिनि 1 अक्ट'खालि जोनोम जादों होनना बुंदों बे मोनसे फेकबो जानो हागौना बेखौ मानो सानजाया बे मोनसे नंखायबो जानो हागौना जुदि बिथांमोना रिल मोनब्ला मानि थाखाय जुदि पिक्साराव ओंखारनानै मानो भिडिअ हराखै भिडिअ हरगौमोन ना हयथ' सोरबा माखासे खाबु फलानफ्रा जोंनि थासारिखौ बा बिटिआरनि थासारिखौ गाज्रि खालामनो थाखाय बेबायदि मोनसे राइटिंफोरावल' अनलि फर लिरनानै माखासे नाम होलाबायनानै हयथ' बिसोर रिउमार खालामनोबो जानो हागौना बेफोरनि सायाव मानो सानजाया नोंसोरो दिनैनिफ्राय नोंसोर मोजां साननो सोलों नङाबा नोंसिनि लाइफआ बिपद दं मालायखौ हाखराव खोख्लैनानै मालायनि मोजां सैथो बुंबा नोंसोर फाग्ला बायदि गोदाव सोराव जालाबायनाय बेफोरबायदि आखु लायोबा नोंसिनि लाइफआ नैसिनल' गुसुंसो मिथिबाय सानसे जे नोंसोर बेबायदि गाज्रि आखुनि थाखायनो माबायदि खस्थ'यै नोंसोर थैनांगोन बेखौ नोंसोर फात्ता मोननाय नङा गोजौआव जाय दंगासिनो दं जाय सोरजिगिरिया जाय अबंलावरिया जाय आनान गसाइया जोंखौ जोनोम होदों बिसिनि सायाव बिसास होनानै खामानि माव आरो थार बाथ्राखौ माव जाय खामानिखौ मावोबा सुबुंनि खहा जाया जाय खामानिखौ मावोबा सुबुङा मदद मोनगोन जाय खामानिखौ मावोबा सुबुंनो नोङो माबा मोनसे बाहानदारि होनाय जागोन बेबायदि खामानि माव गुबुनखौ एरसन एरद होनानै गुबुननि मोजांखौ नुनानै गुबुननि सुखु गोजोन न'खर संसार जानायखौ गुबुननि मोजां खामानि मावनायखौ हिंसा दाजा नोंनि न'खरा थेर बेथेर बायसन जागोन नाय नङाबा नों गुबुनखौ सोंखानाय माने बे सोंखानाया नोंनि न'खराव फैनाय नों गुबुनखौ गाज्रि बुंनाय माने बेबायदि आखुथाया नोंनि न'आव फैगासिनो दङ नों बेखौ थाल ला मानसिफोरखौ बुजिनांगौ मेलेमा ओरैनो हराखै जेरै सानदावो जेरै मावदावो मानसिना बेबायदि आखु जालाङो दै दिनै नोंसोरो देरफुनाय हिसाबै जानला बाथ्रा बुंनाङा बे बाथ्रा बुंनाया देरफुनायल' बाथ्रा नङा सोरबा बैसो जानाय मानसिफ्राबो सोरबा गोरों गोरा मानसिफ्राबो बेबायदि खामानि मावो मालायनि मोजांखौ नायनो हाया गावनिल' मोजां लुबैयो मालायनि देरनायखौ नायनो हाया गावनि देरनायखौल' लुबैयो आरो मालाया देरनाय नुबाथाय गावहा फाग्ला बायदि जालाबायसै उरां फारां गोदाव सोराव जालाबायो आयौ सैमा फाग्ला अरजानायफोरबायदि जायो दा बेफोरबायदिजों मा जानो समाजा मानो खेबसेबो सानदिया हा मा बिनि थाखाय नों बे माबा मोनसे बुंनायाव नों मानो खेबसेबो सारि जारि खालामनाय दिया एसे सानगो बाथ्राखौ बे मारै बुंदों हा मानो जानला नोंसोर गाज्रि कमेन्ट फेसबुकफ्राव गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनाय फेसबुकाव गाज्रि बाथ्राफोर शेयार खालामनाय बेफोरनि गियानखौ सोर होखो
नोंनि नोंदा नायदों, नोंनि नोम्ब' नायदों, नोंनि बिमा बिफा नायदों, नोंनि जाथि खुरमा नायगासिनो दं नोंनि कमेन्ट नायनायनि भिडिअखौ। बेखौ मानो सानना नाया खेबसेबो? हा? सोर होगोन नोंसोरनो बिदि गियानखौ? हा? दिनै नोंसोरो जोंनि बर' समाजखौ मा खालामनो नागिरदों? सोरबाया दिनै भिडिअ बानाय मोजां माखासे मानसिफोरनो मा होनना बुंदों माखासे एडभाइसफोर हरगासिनो दं, मटिभेशनेल भिडिअफोर होगासिनो दङ। जाय भिडिअखौ नायनानै दिनै सासे नङा सासे सुबुङा दिनै गावखौ रियेलाइज खालामनानै गावनि थार हाबा मावनाय, गावनि जिउखौ दैदेननो हानायनि राहा लामा मोनदों। दिनै नोंसोर सानाखै, नाथाय नोंसोरनि थाखाय बे भिडिअआ बिस गोनां जादों। मानो? नोंसोरनि खर' मेलेमाव, देहा सोलेराव गासैबो नोंसोरनि सानथिफ्रानो, सान्थौ आरो सानस्रिफ्रानो गासैबो गेसावजोब। जायनि फलाव नोंसोर दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। ओंखायनो आं बुंदों फंबायमोन, सामोल होनानै बाथ्राफोरखौ बुं, सामोल होनानै बाथ्राफोरखौ रायलाय, नोंनि भबिष्यतखौ सान। नों सान कि नोङो मा खामानि मावोबा समाजा मोजां मोनजागोन, माबायदि खामानि मावोबा समाजा डेभेलप जागोन, माबायदि खामानि मावोबा नोंनि थाखाय आरो नोंनि न'खरनि बिमा बिफानि गासैबो मान सन्माना रैखाथि गोनां जागोन, बे बाथ्राखौ सान आरो खामानिखौ माव। बुजिया सोमजिया बाथ्राखौ बुंनो नाङा आरो होनलाबायनो नाङा। बेखौ आं दिनै नोंसोरखौ बुंखाबाय। मानो होननानै बुङोबा जोंनि समाजा नोंनि आंनि बयनिबो आखायाव। जों जुदि गोग्गो समाज दानांगौबा, जोंनि जुदि इयुन जेनेरेसनफोरखौ जों रैखाथि होनांगौबा, इयुन जेनेरेसनखौ जों जुदि गोग्गो आखल आखु दानांगौबा, बे गासिबो दायथ'आ नोंनि दायथ' आरो जों बयनिबो दायथ'। नाथाय नोंसोर बिदि गेसाव गोफोन बाथ्रा बुंनानै समाजखौ फोसाबनो हाया। दिनै नुदों नोंसोर गोबां माखासे लाइमोनफोर दं, उन्दै बैसोनि मानसिफ्रा दिनै देहा फालांगिरि खालामगासिनो दङ। नोंसोर नुदों आरो जानो हागौ नोंसोर बेबायदि खामानियाव इनभल्भ दङ। जाय दिनै गेसाव गोफोन बाथ्रा कमेन्ट भिडिअ खालामो, जाय मानसिफ्रा गेसाव गोफोन दिनै गुबुननि मोजां भिडिअ बुंनायावबो गेसाव गोफोन कमेन्ट हरो, बैसोरबायदि मानसियानो बेबायदि बाथ्रायाव इनभल्भ दङ। नाथाय नोंसोर हुसियार जा, नोंसिनि बेबायदि आखुथायानो नोंसोरनि जिउखौ खैफोद लाबोगासिनो दङ। बेबायदि आखुथाया इसोरा गोबाव सम होआ। बेबायदि आखुथायखौ नोंसोर मालाबादि मा जागोन नोंसोर पात्ता मोननाय नङा। मिथिबायना? बेनिखायनो इसोरजों अनजानाय, इसोरजों मोजां मोनजानाय खामानि माव, समाजजों मोजां मोनजानाय खामानि माव। नोंनि फंसे बाथ्रायानो, नोंनि फिसा मावथायानो समाजनि थाखाय बेसेबां गिदिर, नोंनि फिसा गोरोन्थियानो समाजनि बेसेबां गिदिर गोरोन्थि। बेखौ सान फंबायमोन। आं जे नोंसोरखौ आंनि फंबाय महरै बुंदों। आं बांसिन नुदों हौवाफोरखौ बिदि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरखौ, नाथाय आं हिनजावफोरखौ बांसिन नुवाखै। ओंखायनो आं बुंदों, नोंसोर लेखा रोंबाय, नोंसोर लेखा फरायबाय, लेखा फरायनानै नोंसोर मा नलेज सोलोंखो, मा गियान लोंखो? नोंसिनि फरायाव लिरनाय, खन्थाइफ्राव लिरनाय दङ मोजां मोजां बोसोन होनाय, रायथाइफ्राव लिरनाय दङ मोजां मोजां आखल आखु दानायनि रायथाइ लिरनाय, बेफोरनि गियानखौ नोंसोर मानो होदिया? हा? नोंसोर ससे भिडिअ नायनोसै, जानला मोनला कमेन्ट होनोसै, जोबजासे नायला मा बुंदों, माबायदि सारि खालामनानै भिडिअफोरखौ बानायदों, बेखौ मानो नायनो सम मोनाखै? बेनिखायनो आं दिनै बुंबाय नोंसोरखौ हुसियारि खामानि माव, नङाबा नोंसोरनि जिउआ बरबाद। आं स्पस्ट होनखाबाय दिनै। थेंक इउ।